हेल' गाइस, बरबादानि साल बिफांखौ आङो भिडिअ खालामनो नागिरदों बेरायफैनानै नायलांदो गाइसफोर। बेरायला फैदों आङो भिडिअ खालामनो। नायलांदो। बिराद समायना रमायना बिफां, समायना रमायना साल बिफां थायोबा बेसे थान्दा गुसु थाजिम मोनो नै बाराव। बेसे मोजां। साइज नुथारोना साल बिफांखौ? बरिया साइज। बै मोसौ खानायजों बेरायहैनो एसे नायलांबाय था लोगोफोर। मोसौ दंजोबो हनै हरैहाय। थांखु बेरगाव होनो बे फुलखौ नै। बरिया साइज नुयोना? नायलांदो गाइसफोर। ब्लगखौबो खेबनानै खिथानोसै आङो, जोंनि बरबादा ब्लगखौ। अफिस ओरै थांबाय गुरफेला, ओरै थांबाय सराइबिल। नायलांबाय थाल'। जाथ'बाय अब्ला दोनथ'नोसै।